सालबारि कमलाबारि जोहोलाव बीर दैमालु फोथाराव दुर्गा फुजा फालिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कमलाबारि जोहोलाव बीर दैमालु फोथाराव श्री गुरु रंगिला मायादेवी बाथौ आश्रम आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों दुर्गा फुजा। दिनैनि बे दुर्गा फुजा फालिनायाव दाब दाब ओनसोलनिफ्राय फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। दुर्गा फुजा फालिनायनि गुबै थांखियानो जादों बर' हारिनि जाबादि गावजों गाव एना एनि नांलाय खमलाय, गुबुन हारिजों गादब जानायनिफ्राय बर' हारिखौ उदां मोननायनि गेजेरजों आरो सारा मुलुगनि बर' हारिया जाहाथे खौसे जानानै अरायबो मुलुगनि सुबुंनि मोजां मावलांनो हायो, खौसे जानानै जाहाथे बड'लेण्डनि रायजोखौ दाफुंनो हायो, बेखौ नोजोर बोनानै दिनै दुर्गा फुजा फालिनाय जादों कमलाबारि जोहोलाव बीर दैमालु फोथाराव। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। नंगौ, बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय कमलाबारि जोहोलाव बीर दैमालु फोथाराव बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै गाजा गोमजायै दुर्गा फुजा फोरबो फालिथाय बिथांमोना फालिदों। बे समाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव जों माखासे खोथा बानजायगिरि बा बानजाय आफादगिरिनाव जों माखासे खोथा मिथिनो मा फोरमायगोन बे समाव नोंथांमोना दुर्गा फुजा फोरबो फालिदों। आदसा, गिबियाव बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलसिम जोंनि बे दुर्गा फुजा फालिथाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। जों दिनै बर' हारिनि जाबादि गावजों गाव एना एनि नांलाय खमलाय, गुबुन हारिजों गादब जानायनिफ्राय बर' हारिखौ उदां मोननायनि गेजेरजों आरो सारा मुलुगनि बर' हारिया जाहाथे खौसे जानानै अरायबो मुलुगनि सुबुंनि मोजां मावलांनो हायो, खौसे जानानै जाहाथे बड'लेण्ड रायजोखौ दाफुंलांनो हायो, जोंनि गेजेराव जाहाथे नांलाय खमलाय एना एनि हिंसा हिंसाया जोबस्रांलाङो, बेखौ हास्थायनानै जोंनिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि धुङालागा गामिनि श्री श्री गुरु रंगिला मायादेवीनि बाथौ थानसालियाव बिथाङा जेब्ला थांनाय देवल फुजायाव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव ध्यान खालामनानै देवल फुजानि सोमोन्दै, बर' हारिनि सोमोन्दै मिथिनो खायसे बाथ्राखौ सोंथि खालामदोंमोन। अब्ला बिथाङा ध्याननि गेजेरजों मोननानै जोंखौ ओरैबायदि बुंबाय, बर' हारिया दिनै गोबां अलखदाव गोग्लैना दङ, जायनि थाखाय बर' हारिया दिनै गावजों गाव फोथायलायनो रोङा, अनलायनो रोङा जालांदों, सानफ्रोमबो गुबुन हारिजों नासयजानाय गादब जानाय जालांदों। बेनिखायनो बर' हारिया अरायबो जाहाथे गोदोनि बायदि आलो आलो अनलायनानै गोजोनै जाहाथे बड'लेण्ड रायजोखौ खुंलांनो हायो, आरोबाव बर' हारिया जाहाथे एना एनि नांलाय खमलायनिफ्राय खौसे जानानै मोजाङै मोजां जाहाथे दैदेनलांनो हायो, जोंनि गेजेराव गोजोन सान्थिया जाहाथे फैयो, बेनि थाखाय बोथोर सयि बिमा दुर्गानि मुङाव जोंखौ फुजा होनो खावलायनाय लेखा जोङो गाजा गोमजायै दिनै चिरां जिल्लानिफ्राय माखासे भक्तफोरखौ लानानै क'क्राझारनिफ्राय, घग्रापारानिफ्राय, रङिया ओनसोलनिफ्राय आरो जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब गामिनि माखासे भक्त भक्तिनि गुरु गोथारि रायजो राजाखौ लानानै दिनै जों सानसेनि हाबाफारिजों बे बर' हारिनि सान्थिखौ, बर' हारिनि खौसेथिखौ, बर' हारिनि गोजोनथिखौ हास्थायनानै जों बिमा दुर्गानि मुङाव फुजा फाथाल होदोङो। बेनिखायनो जों दिनै जाहाथे जोंनि गेजेराव खौसे अनलायनाय सान्थिया फैयो, बेखौनो हास्थायनानै जों दिनै बिमा दुर्गानियाव बोर बिनो लादोङो, जाहाथे मोजाङै मोजां दिनैनि हाबाफारिया जाफुंसारो, बेखौनो जों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबगोन। आरोबाव बिमा दुर्गानि अननायजों जाहाथे जोंनि गेजेराव गावजों गाव दानलाय सुलाय, गावजों गाव बुलाय सोलाय, गावजों गाव नासयलायनाय, गावजों गाव एना एनि हिंसा हिंसिखौ जाहाथे जोङो फोजोबस्रांनानै खौसेनि लामायाव जाहाथे लाबोनो हायो, आरो खौसेयै जों जाहाथे जुजिनानै बड'लेण्ड रायजोखौ लाबोनानै आलो गोजोनै गोदोनि बायदि बर' रायजोखौ दालांनो हायो, बेखौनो हास्थायना जों खौसे दिनै गासैबो रायजो राजा बिमा दुर्गानियाव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादोङो। नोंथांमोना बे दुर्गा फुजाखौ देग्लायल' फालिदों ना बोसोरफ्रोमबो फालियो? बे दुर्गा फुजाखौ देग्लायनि थाखायल', देग्लाय बोसोरसेल'। हयथ' इसोर आफा बोराइ बाथौ फोरमायनाय बायदिब्ला दिनैनि सानसेल' हाबाफारि बियो। दा दिनैनि गेजेरावनो जोङो बिमा दुर्गानियाव बर' हारिनि सान्थिनि थाखाय बोर बिनाय गोथार सान। बे सानाव जोंहा मोनब्रै जिल्लानिफ्रायबो जेरै चिरां, क'क्राझार, बाक्सा आरो उदालगुरि मोनब्रै जिल्लानिफ्रायबो भक्तफोरनिफ्रा खौसे जाफैनो हादों, नुजाथिफैनो हादों, आरो जयैनो जों बिमा दुर्गानियाव
जों बर' हारिनि सान्थिनि बिटिसि बाखिनि अरायबो सान्थिनि थाखाय बोर बिनायनि दिनै सम बेनिखायनो जों बयबो बिमा दुर्गानियाव जों बोर बिनो थाखाय थागथियारि जाबाय। बे हाबाफारियाव सोरबाफोर गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन नामा? जों बेबायदि माने प्रग्राम हिसाबै जों आलासि हांख्रायनाय जायाखै खालि भक्त भक्तिनिल' हांख्रायदों थेवब्लाबो जोंहा जोंनि सालबारि जिल्ला हयथ' सालबारि समस्तिनि MCLA बिथां जय मुसाहारिया जोंनि बे गाजा गोमजा बर' हारिनि सान्थिनि थाखाय बिटिसि बाखिनि सान्थिनि थाखाय जा बिमा दुर्गानि सेराव बोर बिनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथां जय मुसाहारियाबो खोनानाय लोगो लोगोनो गोसो गोथारै फैनानै बर' हारिनि गोजोननि थाखाय बिथाङा बोर बिलांदों आरो बे बोर बिनायजों लोगोसे हयथ' जोंनो बे फुजाखौ खुंफुंनो थाखाय बिथाङा 11,000 रांबो जोंनो अनसुंथाइ होनानै जोंनि बे दुर्गा फुजाखौ फालिनायाव मदद होदों हयथ' बिथांनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरोबाव जोंनि नैबे बे दैमालु फोथार साखाथियावनो थानाय जोंनि जा फरेस्ट अफिसार बे फरेस्टनि अफिसनि जा रेन्जार बिथाङाबो जों जे बिटिसि बाखिनि गोजोननि थाखाय बिटिसिनि बर' हारिनि खौसेथिनि थाखाय दिनैनि जा दुर्गा फुजा फालिनाय गोथार फोरबो बे फोरबोखौ बिथाङाबो गोसो गोरबोजों फोथायनानै गोजोननायजों हयथ' बिथाङाबो जोंनो जानाय लोंनाय माइरं दालि बावदों जों बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। आरोबाव जोंनिनो बे कमलाबारि गामिनिनो सासे धोरोम सिबिसुला हयथ' दुर्गाखौ सिबिग्रा समाज सिबियारि नकुल चन्द्र बर' बिथाङाबो जोंनि बे गोथार हाबाफारियाव दर्शन जानानै सारा बिटिसि बाखिनि सान्थिनि थाखाय बिथाङाबो दुर्गा बिमानियाव बोर बिफैदों बिथांनिसिमबो साबायखर। आरो जेसेबां जोंनि गेजेराव भक्त भक्ति नुजाफैदों बिथांमोना बयबो थाइसे थाइनै जा हागौ दान दक्षिणा होलायनानै दिनैनि बे बर' हारिनि सान्थिनि जा दुर्गा फोरबो बे फोरबो फालिनायाव मदद होदों बेनि थाखाय गासै रायजो राजानि जानानै जों बयनिसिमबो साबायखर बावदों। नोंगौ बिथाङा माखासे खोथा फोरमायना होबाय। दुर्गा फोरबोखौ दिनैहाय बिथांमोना कमलाबारि जोहोलाव बिर दैमालु फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। मोजां मोनदों रायजोफोरा ज' जानानै दिनै फुजाखौ फालिदों। एक्सुवेलि फुजाया दा बिदि समाव जाया थेवबाबो बिसोरो माबा मोनसे मोननानै रायजोनि मंगलनि थाखाय बर' हारिनि मंगलनि थाखाय जोंहा बिटिसिनि मंगलनि थाखाय बे फुजाखौ होदो बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे आंनि अफिसा एकदम मोखाङावनो बेनिखायनो बांसिन मोजां मोन्दों मानोना इयाव रायजो राजाफोरा फैदो जोंनि अफिसाव बहुद हाबदो मानसिफोरा रायजो हाबनाय माने माइनाव हाबनाय होनो बे बिदिनो माने मोजां मोनदों आरो बिदिनो जाबाय थानांगौ बिदि जाबासो जोंनि समाजा एकताया बारायो बेनो। खोनादो बिथाङा बुंदो बे बिटिसि एरियानि जेसे डिस्ट्रिक्ट दं बेनिफ्रायनो साफा सानैबाबो फैनानै नुजाफैदो इयाव। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।